आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। जोङो जोहोलावफुरि पार्कआवहाय थांदों आरो बे पार्कखौ नोंथांमोननो आं देखायनो थाखाय लादों। जों हाबबाय जोहोलावफुरि पार्कआव। बेनो जोहोलावफुरि पार्क। अन्नानै बिबारखौ खानो नाङा, बिबारखौ खानो होआखै। बेबायदि लामा बिबार गेजेर गेजेर पार्कनि गेजेराव हाबलाङो। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होगोन आरो लोगोसे बेलखौबो थुनानै होगोन, जाहाथे आं भिडिअ होब्लानो नोंथांमोना सिगाङै नुनाय बायदि। नोंथांमोना जुदि बे पार्कआव बेरायफैयाखैब्ला नोंथांमोना बेरायफैनो हागोन। दानो थाब फैयोब्ला मोजां जागोन, मानोना माखासे बिबारफ्रा एसे रानलांदोंसै। दायो जोबोद समायना नुयो। नै बिनानाव मोनाबो फटक लादों। बे न'आवहाय सानै मानसिनि मुसुखा दोङो आरो बे न'निफ्राय नायहरोब्ला नै बेबायदि समायना नुहुरो। नैबे गोजौ न'निफ्राय बेबायदि समायना नुयो। जायगाया नायथावथाव, जोबोर समायना नुयो। रेस्ट हाउसबो दं, जिरायनो हायो। बेराय बेराय मेङोब्ला बेयाव जिरायनो हागोन। नै बेबायदि बिबारफोर दङ, बेफोर समायना नुयो। गुफुर, गलापि बेबायदि साजायदों। नै बिथिं आरो बेबायदि बिबार दङ, बिबारजों बुंफबनाय। बिथिं जोबोर समायना नुयो। फट'फोर लानो हायो, गोबां मानसिफ्रा फैनानै फट'फोर लायो। बहुत মানুহ আহে না ইয়াতে? আপোনালোকে ক'ত পৰা আহিছে? नै ओरैनो टाइम पास रिल बनायदोंमोन, नाथाय मोजां जायासै। बिबारखौ मोजां नुनायखाय बानायदोंमोन आरो। नै बिसोरबो नायनो फैदों।
बेयाव गेलेग्राबो दोङो गेलेनो मोजां ना नै आगैमोना गेलेदो माहानि नोंसोरो माहानि नै इथिं आरो गिदिर गिदिर सिख्लाफोर गेलेदो इथिं बेयाव फेमिलिफोर फैयो सेंग्रा सिख्लाफोर फैयो गथ'फोरखौ लानानै फैयो बेरायनो आरो बेबायदि गेलेफैनो गथ'फोरखौ गेलेहोफैनो नै बिथिं गेलेग्रा दोङो गोबां गथ'फ्रा गेलेफैयो नै बिसोरबो बेयाव गेलेफैदों बोरै मोनो आंबो बेयाव खालामनायबाय जोबोर मोजां मोनो दानिया जों पार्कआव बेरायखांबाय दायो जोङो थांफाफिननोसै बे पार्कनिफ्राय अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो खालामाखैब्ला आरो जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन बयखौबो हामबाय होनदों बाय